हेलो फ्रेंड्स, दिनै 24 तारिख 5 2024 के फ्रेंड्स नरकनो मिया 0548 हाउस रमानी नरक दारक 49 फर्स्ट राउंड 49 डायरेक्ट सक्सेस माखा के बायरक दिनै नरकनो गुति रनाय के फ्रेंड्स दिनै नरकनो हाउस रनाय नरकनि बागै हाउस दंनाय 8 हाउस के नरकनो दिनै सिंगल हाउस रखा फ्रेंड्स के ताबुक नरकनो हिट गुति 8 2 8 3 8 7 के फ्रेंड्स नरकानी वीडियो न साजागै दं हंके उलानसिम पाइथा जरा बिस्किट खायावै नाय दंदि के जुदि सुनो नरकानी वीडियो न साजागै दं हंके शेयर खादि फ्रेंड्स के दिनै नरकनि बागै स्रांजागै दङ नरक लागातार आंनि वीडियो न नायजा थांनाय रखथ नांगैनो दंखाना के फ्रेंड्स दिनै नरकनो बाहायनो हाय डायरेक्ट सक्सेस खालामनानै बाखाक थांनाय के फ्रेंड्स दिनै नरक आंनि चैनल न शेयर खालायदि ताई सब्सक्राइब रok खालायदि के बाय रok दिनै बायखे नरक लागातार चाइटिन नाङै दङ के फ्रेंड्स दिनै बो नरक न फोरांगै रनानै बाखाक थांनाय फेनर गुति बांजागो आं साइमानो नरक जत चैनल फनो नायनायदि गुति 30 ता रok कानाय हायतोबो 40 ता रok कानाय नरक नांतोबो 30 ता बायनो कमप्लीट फोरांगै दङ काहानि बागै बाय रok दिनै नरक आंनि वीडियो न नायनाय जाजाखो थुंदि जाजायखो ता थुंदि के फ्रेंड्स दिनै नरकनि बागै कमन नंबर वाबनो के नरक थुंगै नायदि के फ्रेंड्स नरक न हमबाय पिलेनसिं पाइथाम जरा काहाम का नायदों।